गासैबो पर्टेल चेनेल नायगिरि रायजो राजाफोरनि बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। आङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट PJACBM नि आफादगिरि महरै दिनै फंनैसो जोंनि BTC आव सोलिबाय थानाय थासारिखौ बुंफोरथिनानै होनो सानदों। दा जोंहा बुहुमनाङै COVID-19 महामारी गिख्रंथाव बेमारनि जुनै जोंहा थांनाय एप्रिल दाननि 4 तारिखआव इलेक्शन जानांगौ दंमोन। बे खारननि थाखाय बे इलेक्शनखौ जोङो खुंफुंनानै लानो हायाखिसै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेनिनो थांनाय एप्रिल दाननिनो 27 तारिख 12 रिंगानिफ्राय BTC पावारखौ गभर्नर बिथाङा गावनि आवथायाव लानानै थांबाय। बियोखौबो गावनि आवथायाव लानानै थांबाय। दा बेखौ जोंनि गासैबो BTC हालामनि बर' रायजो राजाफोरा गोबांथार दुखु फोरमायदों आरो बेयावहाय जोंहा गोबांथार सहायनो गोनां जानो हागौ होननानै बयबो रायजो राजाफोरानो जोंनि सिगाङाव बा रायजो राजाफोरा खुद्रिनाय दिखांदों। दा बेयावहाय आङो बेखौ बुंनो सानदों, बियो जोंनि बर' जाथिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथाव होननानै आं सानो। BTC खौ जाय बिथांमोनहा बिर जोहोलावजोफ्रा गावनि जिउखौ बावनानै बर' बिमाफोरा सोरबा गावनि जिउखौ खोमोरलांनानै मोननाय फिसा BTC खौ दिनै गुबुन हारिनि आखायाव जोङो हरनो गोनां जाबाय। बेयो जोबोद दुखुनांथाव। दा बेनि थाखायनो आङो फंनैसो बुंनाया बेनो जे आरो दा गभर्नर बिथाङा गावनि गोसो बायदि गावनि सासनखौ बाहायनानै फैयै जोङो दा नुफैदों सेक्रेटारियेट अफिस। बेयाव जोंहा आं सानो जे जोंनि बर' बिमानि बिर जोहोलावजोफोरनि बेयाव मुंख्लंफोरनि बेवहाय गोबांथार अबदान दंमोन। दा बेखौ बिथाङा बेबायदि रायजो राजानाव आरो सोरनावबा सोङालासेनो बुफायनानै रिफायरिं खालामनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेखौ आङो गोसो सिंनिफ्राय दुखु फोरमायदों गासैबो रायजो राजाफोरनि जानानै। दा बेखौ जोङो लुबैयो गभर्नर बिथांनिफ्राय जे सासनखौ उदां खालामनांगौ बेखौ आसा खालामदों आरो लोगोसे गभर्नर बिथांनिफ्राय जुदि सासनखौ उदां खालामनो हायाब्ला जोंनो थाखानाय इलेक्टेड बडि जाय बिथांमोना दंखायो BPF दोलो बिथांमोननो एक्सटेनसनखौ 6 दाननि थाखाय होनांगौ आरो बिदि होनो हायाब्ला इमिडियेट जोंनो जोंनि BTC हालामनि काउन्सिल इलेक्शन बेखौ जोङो थाबैनो खुंफुंनानै होनांगौ। थेंक इउ। दा दिनैनि बे बिसेसकरि रादाबनि गेजेरजों बिबुंथि लाखिनायनि थांखियानो बेनो जे आथिखालाव जेनाखि BTC आव बेबायदिनो गोबां जोंनि बर' माहारिफ्रा इलेक्शनजों लोगोसे गोबां बायदि रायलायनाय बायदि सावरायनाय जों गोबां खोनानो मोनदों। जेनाखि 27 तारिखआव जोंनि मानगोनां गभर्नरा जोंनि BTC खौ खुंफैदों। दा बेवहाय जोंनि गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। बिसेसकरि जोंनि थाखानाय जेनाखि BPF दोलो बिथांमोननो एक्सटेनसन हिसाबै बिथांमोना जोंनि रायजो राजाफ्रा होजानो लुबैदोंमोन। नाथाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा गभर्नरा गावनि गोसोबादि बे खुंथायखौ गावनो खुंफैबाय। दा बेनि गेजेराव जोंनि गोबां बर' बिदा फंबाय बिनानावफ्रा गोबां दुखु फोरमायदों। बिसेसकरि जोंनि बर' हारिनिनो जेनाखि थाखानाय राजखान्थि हान्जायानो दंखायोमोन बिथांमोना माबोरै होनाय जायाखिसै आरो बिथांमोना मा गोरोन्थि मोननानै बेखौ सेख'नानै लाखो। बेनि गेजेराव जोंनि बिदा फंबायफ्रा गोबां बिसेसकरि दुखु फोरमायदों आरो बिसेसकरि बेखौबो जोंनि रायजो राजाफ्रा बेखौबो बुंदों जे जेनाखि इलेक्शन जानो गोनांमोन 4 तारिखआव बे इलेक्शनखौबो जाफुंहोयोब्ला साबसिनै जागौमोन होननानै बिथांमोना बुंदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे आथिखालाव COVID-19 नि गेजेरजों गोबां गिख्रंथाव बेमारफोरनि गेजेरजों नारसिनजानायाव जेनाखि जोङो बेखौ खुंफुंनो हायाखिसै दा जोंनि BTC नि इलेक्शनखौ खुंफुंनो हायाखिसै। बेथ' जोंनि बर' माहारिनि थाखायल' नङा, बयबो जाथि माहारिनि थाखाय बे गिदिर मोनसे खैफोद बेखौ जों बरायनानै लायो। नाथाय जोङो बेखौनो जों BTC जों बेखौनो लुबैदों जे गभर्नर साहाबा जुदि बे
BTCनि जेनाखि सिथायि हिसाबै थाखानाय BPF हान्जा बिथांमोन होआब्ला बिथांमोनखौ सालायनो जुदि खाबु होआब्ला बिसेसकरि जों PJACBM बेखौनो खावलायनो गोसो जायो गोख्रैनो जाहाथे जोंनि बे BTC इलेक्सनखौ गोख्रैनो खुंफुंनानै होयो आरो जुदि बे उसुबिदा थारबा बिसेसकरि जोंनिफ्राय जों बेखौनो खावलायनो गोसो जायो जे BPF सरकारानो बे